Saklaina bagi korang reka Bubagra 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 Diprasarok oroi poroi yang tong furu Diprasarok oroi poroi yang tong furu Jengno sojana bagi korang reka Bubagra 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 Didini tak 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 didini tak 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 Bubagra Bubagra Tafani bagai Bubagra bagai mukti khiklai thanchani halogo halok majoi Niniani bagai mukti khiklai thanchani halogo halok majoi Kakalabui kiri khogi tamu nini ani bagai Shimino Diprasani lama Hansha Shimino Shini lama Hansha Shimino Diprasani lama Hansha Shimino Hinani lama Hansha kirke Bevak mana Jini dofa, Tisra dofa, Jini dofa, Jini dofa. Nini bersani bagai Ani bersani bagai Kini tiprasa tofani Tinang ni bagai Hai dijung jotono thanjang na shiwani Yang cakri cakbo boleh sanya Tansa simise boleh nayo Yang cakri cakbo boleh sanya Tansa simino boleh nayo Kakalabui kiri khogi tamu nini ani bagai Bubagra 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 Jengno sojana bagai korang reka
dong. Lekha semua raja. Ni oi. Ini tipro mutha jeta. Maharaja ne oi. Sung noboi ka oi. Sini tipro sara boro tong sung boboi manglayo. Sung tini bai nok noi din ha. Sung iok khamani. Noi din se tini bai. Tini noi din ha. Sung sini tipro sara jera tong sung sira thangoi sung sini tipro sara bai manglayo. Na sini loge phajak sini ageni প্রাক্তন বিসি চেয়ারম্যান ধনঞ্জয় হালাই sini ব্লক প্রেসিডেন্ট tong aya রাজধানী ভাইমানি লাইসেন্স কিনে রাখদিন 9 দিন তো পঞ্চে নাই তাবুকে তো এক্সারসাইজ কেনে দুই ভাই তাবুকে yang খানা লাগা রাজধানী লাগি आगे जे खाने फल तो मन दिया जों आरो कोनो मुंसासे सुदुं मानजिया एक मात्र बुबा गरा ताव कोनो रांगबो बिया फैसा बिया सादा खानायबो बन्द इहारो सादाबो खांगिया सिनि बुबा गरा असुक जे काथा बिनि बाय जों बुबा गराना जों इ बोसोर जों बरय कापलायसि बाखलायसिना आरो मुंसासे उपाय करे सिनि बायदो একদম কোনো বরক সিপিএম কংগ্রেস ফাইনা বনি কোনো করকসে তাখনা সিদি দাবক जों जो बुबागरा या बिना जों सिया महाराजा या बिना सिया नक महाराजानि बरकनो होन मानो जेब खलायलाय जोंना करमता बिदि सियाव ले आं दावसे सायो ताखाय करमजा आफोजा इरे मेला करमजा या दिबा इ बोसोर दा जों आनारो बुरुदा गुलेबा न तो निन्द्रबो जों एका आसाबादि जों महाराजनि मेसेजनि सारेनि हनै बा बिनि करमन खाना हनै जों 90 ता निन्द्र जों ताकलाय हा महाराजना बरलाया आरो तो कासा कसुमफोर मेला रलायजाक सब तो बयनि दफासे खंसाय थां सिनि तिप्र सारालाय सिनि दफालासिम कलक जा जों ताकलाय हा जे महाराजा जे जों तिप्र सा थामसांदि सिनि हा दखना रखा खलायनि हनै जों ताकलाय हा जों थामसांमै जों हा दखना रखा खलायना जों दे जों जत जागान दं सिनि इ 39 मनो एसेम्बलिनि नंबाय सालायन नै फाइमानि अच्छा सालायन फाइ बदे तिनतेও महाराजा त्रिपुरा तो सानि मा हा नो सबकिछु सिनि ওই সাথে করে র তাও তো ওই সাথে বাংলাদেশের ফাইমানি চেরে তাও পরিবার বার খা না তো ওই সাথে বাংলাদেশনি ফাইমানি কিন্তু সিনি হাও তাবগো ওই সাথে সিনি হাও তাবগো ওই সাথে শাসন খাই दङ जों बना कासखने बायसे जों दिनै तिपुरा मथा जों थानसा मांलायो जों बना कासनाय जों तेजो सिनि तिपुरा मथानि सरकार माथनाय वाइसन सरकारनि उरिरे होनाय जे खलाय पाबो बडवा मानि एके इ करना मानि महाराजनि करगनो बिरान फाइमानि दो जों दाबो तिपुरा मथानाय महाराज सजाक जे जत्तो नगो थाङै सादि जे आनि करगनो पिदि न दाखलायया बुनो जों बानायनाय तानला जों आगे जे कुनु खलाय फाइबाबो जे पार्टी खलाय फाइबाबो दाखलायया जों महाराजनो मा जितिरनाय बोलते बुनो जुदि जों कापलाय खलाय हालाय सिनि जे बरकनि मानथाय तांथाय तारपय सिनि बरकनि जे दाबो अवस्था खराब दं माने सिनि हानि बायनो महाराज साथि करक सामनाते दैफेमनाते दा बिनि साथे साथे जों ननि थिन अनुरोध थायनाय ननि थिन आशा थायनाय जे जेहतु सिनि बागै महाराज निजनि पकेटनि रां खरस खालायो कोटि कोटि बिनि ऋणनि राजबारिनि रांनो खरस खालाय सिनि ब्रन बाय सामथाय दं नालाय सिनि राजा अंतते जों बुनो माया नांनाय सि बिनि बिसिंते सिनि जत्तनि सुबा सुनाङा बुरा हयते सेरा हयते बुरि तिन जत्त सुबुनो ताकलायसा जों सुबागै जोंनि जत्त याक भाखलाय सुबाय महाराजनो जों कापलाय नाथायनाय बिनि बागै जों जत्त सिनि जे अनेके जों ग्लक दानखौबो जे महाराज बिनि निजेनि पकेटनि लाख लाख रां सिनि ब्रक नो दैफेजाक दं बिनिफ्राय सि रकम जों लिखार के हाबो नुगिया एबं बो राजानि राजबारिनि राजां तैसे दाबो बो निजेनि मकल मुक्ति खालायो सिनि ब्रकनि बायकाराबो बति संथाय दं ला जुदि राजाङै सिनि ब्रकनि बागै जुदि खालाय दं जों तावन बुनो सयजा फाइम यांनायबा बिनिफ्रायनो राजा साइर हजे ताकलायनो जतनो थाय अनुरोध खायदि जे बुनो ताकलाया बुदै कापाय खायदि होनाय रोना ताने रि आं फैलायबा जतबो नाय जतबो हला साख्लाय प्ले बुने टेंटेरन ने जतबो साख्लाय दंले बसे करो कारण ini महाराजा सारा सिना कि हम हा करे हा महाराजा ने होय ना सिनि
महाराजानि सेंग्राराव बोरैराव बोस्लाराव बुरा एराफना जत दङ बाथाबो दङ सासे आरो दङस्था ओइहा तहबो चेराराव त ताबो मबाइल नायो जों जतबो थामसालासिनि आरो मा गोरै आरो साखांथियाव जों महा नुफैया महाराजा हालाय महाराजानि उखुमसो आरो महा नुफैया जों महाराजानि गियान नुफैयो आइ थानबाय जों दिनै थानसालि गरावनो फिना सालायनानै नावनि द्रबो फैमाने जों ताकलायहा महाराजा नायलायानो बुरलायानो आगे तो कासा के संग्राम में रखा ले जा बीजेपी खाइजा सीपीएम खाइजा क्या क्या ना हुसराई रहा मन्थि मिनिस्टार पारगे जों ताकलाय हा सिनि हाना रखखानि बागै सिनि जाति दखना रखखानि बागै जों ताकलाय हा बिखौ मुथा बुरलेनो जों लायदिनि दिनै महाराजानि अय केफ्राव मुथनाय नि कौनो पिरानि नै जों फायमाने तो ना बोतो ठीक दङ हालाय बोलो हालाय जोंबो एकदम महाराजानो सावथाय सिनलाय फायदिया आरायदाव दै नाना जोंथ' सियावले जों प्रत्येकटा नब नुखौ जों सिनि टिब्रास थाबाय मालाय दिनै मालाय जों नखनाय दिनावहा एमने साजानावले न महाराजानो जों ताकलाय हलाय था जों हलाय ताकलाय हा कासा कसम नायदिया जों ताकलाय महाराजानो बुरले काबलाय खायना प्लेसनि जाति दखना जे माथानि जेता महाराजा बासाय दङ थाबो जों ताकलाय हा बुरै जों लागलेना दामा करी है संतपा अनारस है दक्षिण अनारस महाराज नमस्कार खुलुमका नामा खुलुमका दो माखासे महाराजानि दरदकसे আচ্ছা ঠিক আছে তাবো খেলা आंनाव सस्तर बायरे ना ताबो संखाय नङा ब्ले सिटु कयजन आं सुस्थ कारण ना सिपसिपनि बाखारि खनानि कुकुर तय आं तिनि बाय आं प्राय बसरनि पुरुहा सुस्थ आं मिया थमा ताबो मोटा मोटी हिमाका अच्छा अच्छा दामारा नानि पातिरा गाना हेल्पला दामाया मुठा मुठा दे आगानि गुमो तुमो उसुकले प्लय थागथौ महाराज दामा सिनि चेयरमैन फैजा फैनो नि न ओ अच्छा अच्छा इमुते ए चेयरमैन फैजा न अच्छा अच्छा पुलि मासन स्कुला जों अन परियो ताबो आनि orang bersebut bisa klaim dia dah tahu kan hekai खायने खानि नबसना हेल्प खायदि जों मना हेल्प खायनाय नौनि चेयरमैन नौनि कसमसा हेल्प खायदों ना बले जाते बारबो हेल्प खायनाय जों बबे आबार करस्लायनाय जों ताबुकनि निन्द्र फायमाने उद्देश्य हलाय ताबुक तो बिधान सभाबो कासे फायदों इलेक्शन वानि आ बिसोर हामबाय बैलासिनि खौरांथिनि चेनेल ना ताइ हामबाय जतइरो दंनाय सिनि वाइटिएफनि वारियर्स ताइ टिडब्लिउएफ मथा जत न जों हामबाय फैला ताउना जों तिनिबा हेलाय जों 9 दिन काहा जे डट टु डट रेलि खालामनाय बिसास खालाय डट टु डट रेलि खालामनाय एकटानि बिषय जे कोना कोना जागा सिनि चाराय हयते अखरा पर्यन्त सिनि टिप्रालेन्ड ग्रेटार टिप्रालेन्डनि एवारनेसनि सिया दङ ताइ महाराजनि जे नाहार मुनिसिया दङ बिनिबायनो डट टु डट सिनि केम्पेइन तिनिबाय 9 दिन सि जागा जों तिनि सानामजों माने समस्त जागा द्रिया 100% जों 99.99% जों रेसपन्स गाहाम माना जों तिनि फाइ सबाय जासिनि उत्तर काला देबा सिनि 39 मनो एसटी कन्स्टिट्यूशन आन्दारा जों तिनि जे मालाय माने जों ताबो बायलाय जों प्राय जों 20 टा परिबार मालाया सिबिसिनि जों आउट अफ 20 फेमिलिज जों 25 ना रेसपन्स गाहाम दा बिनि बागैनो बिनि साथे साथे जों जे फाइनाल विधान सभा जे 2023 नि जे 2 मास परे सिनि इलेक्शन होनाय बिनि बायनो सिं होनो तैना जे साहारा मानमानि जे आशा खालायो जे बुबाग्रानि मुङै ताइ बिनि जे इमेज नितियै जों 2023 सिनि जे 39 मोननो जों काप्लाइ खालामनाय से काप्लाइ खालामनाय सिंते सिनि सबसे जत्तनि जे याक दङ सिनि वाइटिएफ दङ टिडब्लिउएफ ताइ सिनि मथा जत्त जाने जा जों हार्ड एन्ड सोल बाय जों दाव बुबाग्रानि इमाना सक्सेस खालामबायना जों जत्त रखा जा खालामबाय